गयबारि ब्लकनि सिङाव थानाय गान्धीबारि प्राइमारियाव जोंहा वार्कार्स मिट जादोंमोन। बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जोबोद मोजां मोनदों आरो जोंनि गान्धीबारि प्राइमारिनि बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगो मोननानै आं बिराद मोजां मोनदों आरो बिथांमोना बिराद साहस खालामनानै आरो रायजो राजानि जानानै बिराद खामानि मावगासिनो दङ। जोंहा गयबारि ब्लकनि बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना बिराद मुसबुदै खामानि मावगासिनो दं। थांनाय एमपि इलेक्शननि रिजाल्टआ जोंखौ गयबारि समस्तिखौ देरहा होखादों आरो एबार प्रमद बर' बिथाङा बे गयबारियाव जेननाया रोखा जाबाय। मानोना प्रमद बर' बिथांमोना जेबो खामानि मावाखै। बिथांमोना रायजो राजाखौ थगायनानै रायजो राजाखौ ओरैबायदि थगायनानै जागासिनो दङ। आसाम सरकारा फोसावनाय गुणोत्सवनि रिजाल्टखौ नायोब्ला डिस्ट्रिक्टनि रेंकिंआ बयनिफ्राय बिटिसिनि जिल्लाफ्रा गाहायसिनाव क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि बिराद गाहायाव दङ। दिनै प्रमद बर' बिथाङा सोलोंथाइनि दायित्वखौ बे लादोंमोन। दिनै मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा दिनै अबे फरायसालियाव फोरोंगिरि गैया बेखौ बिथाङा खबर लायाखै। दिनै प्रमद बर' बिथाङा अबे फरायसालियाव साइन्स टिचार नांगौ, अबाव मेथ्स टिचार नांगौ बेखौ बिथाङा मालाबाबो सानाखै। नाथाय बिथाङा माखौ बिथाङा सिन्डिकेट खालामगासिनो दङ। बारो ना बयलार दाउ बारो, बेसे समाव बारो, खैथायाव बारो बेखौल' बिथाङा खबर लायो। नाथाय फरायसालिफ्राव फोरोंगिरि गैयैखौ खबर लाया। अबे दैमानिफ्राय अन्थाइ फाननो नांगौ, अबे दैमानिफ्राय मा जानो नांगौ, अबे आसनियाव मा जागासिनो दङ बेखौ बिथांमोना खबर लायो। अबे आइवाइ न'निफ्राय दिनै बिथांमोनहा लिट्रिं न'खौबो जादों, नङा होमबा? लिट्रिं न'खौबो जायो। बोरै जानो नांगौ? ओरैबायदि करापसन खालामदों। ओंखायनो करापसन फ्रि सरकार जोंनो लाबोनो नांगौ। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बिटिसिनि रायजो राजा जानानै बिराद खामानि मावदोंमोन आरो बे जागायनाया इउपिपिएल आउट बिपिएफ इन बे सोमावसारनाय बे जागायनाया गयबारिनिफ्रायनो जोंनि गयबारि ब्लकनि बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना जागायबाय। एबार इउपिपिएलआ आउट बिपिएफआ इन। मानोना इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा साहस खालामाखै इलेक्सन गेलेनो। बे 5 बोसोराव रायजो राजाजों थाबोआखै। बे 5 बोसोराव बिपिएफआसो जों रायजो राजाजों थाबोदों। दिनै इउपिपिएलफ्रा रायजो राजाजों गैया। ओंखायनो बिथांमोना इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा इलेक्सन गेलेगोन होननानै बुंनानै लानो हाया। मानाव गेदेर प्रमद बर'आ गावखौनो जुदि दैदेनगिरि सानोब्ला फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव हारसिं इलेक्सन गेलेगोन होनना बुंनानै लानो हाया। आरो जुदि बिथाङा मिथिगौ हारसिं इलेक्सन गेलेब्ला बिटिसिनि 40टा समस्तियाव सासेबो केन्डिडेट बिथांमोना देरहानो हानाय नङा। आरो बिनि थाखायनो बिथांमोना मालायजों थाफानानै बे इलेक्सनखौ जेरैखि जाया बारहोनोसो नाजाबाय थादों। जोंहा बिपिएफआ रोखाखा। जोङो बिपिएफआ रायजो राजाजों दङ, रायजो राजायाबो जोंजों दङ। बिपिएफआ हारसिङै इलेक्सन गेलेनानै 2025 मायथाइयाव सरकार दानो थांगासिनो दं। हाग्रामा महिलारि सारा बर' भाषाखौ 8 सिडिउलाव सोनाय। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि थाखाय जों 6 सिडिउल मोनदों। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनाव बड'फानि सानस्रि आरो सान्थौ दङ। आरो दिनै प्रमद बर'नाव मा दङ? प्रमद बर'आ बड'फानि नामखौ लाबाय थायो, नाथाय बड'फानि नामखौ लानो समाया बड'फाया होनदों लिभ एन्ड लेट लिभ, थांनानै था आरो गुबुनखौबो थांनानै थानो हो। दिनै प्रमद बर'आ गावल' थांनानै दङ, मालायखौ थांनानै थानो होआखै। बिमा रान्दिनि आइवाइ न'खौबो बिथाङा जादों। दिनै लामा दालांनि खामानिफोरखौ बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोरनो होआखै, बाहेरानि कन्ट्रेक्टरफोरनो फाननानै जाबाय थादों। बड'फानि एगेन्स्टआव खामानि मावग्रा होनोब्ला बर' जाथियाव प्रमद बर'। दिनै प्रमद बर'नि खुगानिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नाम लानो समाया दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जायफोरबो आन्दोलनाव मुंख्लं जालांबाय। आमेरिकायाव वार मेमरियेल दङ। बेबादिनो जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटि खाथियाव मार्टियार सिमेन्टारि बानायदों। दिनै मा होनो प्रमद बर'आ एसां जुदि गावो सोमावसारग्रा बा सोमावसारगिरि जाय मुभमेन्टआव थैनाय बिथांमोनखौ जुदि मान होनायमोनब्ला, दिनै एनडिपिनि दैदेनगिरिफ्रा मान होनायमोनब्ला, दिनै जायफोरबो बड'लेण्ड आन्दोलनाव मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ दोननो थाखाय न' मोनसे बे 5 बोसोराव बानायनो सम गैया, नङा होमबा? मुंख्लंफोरखौ सिबिनो सम गैया। दिनै सुजित नार्जारिनि खोथाखौ दिनै बे 5 बोसोर सरकार जोबफैनाय समावसो दिनै सरकारा जेनसिगोनखाय, रायजो राजाया नेवसिगोनखाय दिनै सुजित नार्जारिखौ हमफिनबाय। ओंखायनो आं सानो प्रमद बर' आरो मा होनो हाग्रामा महिलारि सारजों कम्पेयार खालामजाया। प्रमद बर'आ दिनै मा डेभेलपमेन्ट मावदों? मोनसे फरायसालि, मोनसे कलेज गायसनाखै। हाग्रामा महिलारि सारा 9टा बड'लेण्ड गेस्ट हाउस लुदों आरो भारतनि गुबुन गुबुन जायगायाव बियो हा बायनानै दोनदों। दिनै हाग्रामा महिलारि सारा बिटिसिआव बिथाङा जारिमिन खालामदों। 10टा साब डिभिसन सोदों, नङा होमबा? 10टा साब डिभिसन खालामदों। दिनै बिथाङा CIT लुदों। दिनै बिथाङा बड'फा कालचारेल कमप्लेक्स लुदों। रुरेल एरियायाव लंगेस्ट ब्रिज चिरां डिस्ट्रिक्टनि आइ दैमानि सायाव बिथाङा दालां बानायदों। दिनै प्रमद बर' बिथाङा मा बानायदों? बिटिसिआव सिमा बारायनो नांगौमोन, बिथाङा बेखौबो मावनो हायाखै, नङा होमबा? ओंखायनो दिनै प्रमद बर'आ टटेल फेलार लिडार। आरो बड'फानि नामखौ बिथाङा लानो समाया, बर'नि मुंख्लंफोरखौ बिथाङा लानो समाया। बिथाङा बड'फानि जुनथु सानस्रि लिभ एन्ड लेट लिभ
थांनानै था आरो गुबुनखौबो थांनानै थानो हो दिनै सब रायजो राजाखौ बुथारनानै फोरोंगिरिफोरखौ बुथारनानै फोरोंगिरिफोरखौ नारसिननानै कन्डाक्टारफोरखौ सेस खालामनानै फरायसा लाइमोनफोरखौ सेस खालामनानै बिथाङा दिनै गाव हारसिंल' थांनानै थानानै दङ बेनि थाखाय रायजो राजाया बे रागा लाइमोन सेंग्रा सिख्लाया रागा जोंनानै दं प्रमद बर'नि सायाव कन्डाक्टारफ्रा रागा जोंनानै दं फोरोंगिरिफ्रा रागा जोंनानै दं बे रागाखौ फैबाय थानाय इलेक्सन समाव इउपिपिएलनि एगेन्स्टआव भट होनानै बिथांमोनखौ फेजेननो थाखाय दिनै रायजो राजाया थांखि लाबाय होननानै आं सानो सेन्ट्रेल इउनिभार्सिटिखौ मा होनो बरमायाव लुनांगौमोन अबाव लुदों जोंनो देखाय नङा होमबा दिनै NIT जानो नांगौमोन BTC एकर्डनि गेजेरजों CIT जादों क'क्राझाराव दं CIT थांनानै नायहै दाना NIT आव बाव दङ सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बड'फानि नामाव बेयाव बाव दङ NIT आव बाव दङ अर्गानिक इउनिभार्सिटि अबाव दङ ट्राइबेल इउनिभार्सिटि अबाव दङ नङा होमबा दिनै सिगनेटरिफोरनि हाइनेस्ट नन हाइनेस्ट केसा नङा होमबा जोबनो नांगौमोन अबाव दङ दिनै ओंखायनो मोनसेबो एभिडेन्स गैया बिथांमोनहा खुगायावल' बुंदों सानजाहा सिमा बारायनांगौ मानो भट होनो मोनाखै मानो भटार लिस्टआव हाबाखै बिथांमोनहा 2025 मायथाइयाव सानजाहा माखासे गामि हाबनाया भट होनो मोनगोन ना मोना जोंहा डाउट दङ दा ओंखायनो बिटिआर एकर्डआ टटेल फेलार जादों